BPF आरो गुबुन गुबुन दोलोनि जोबोर गेदेर खहा। 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय देवस्रि ओनसोलनि BPF दोलोनि सोद्रोमा बिथांमोना दिनै UPPL दोलोनि मावनाय आदर्शखौ मोजां मोननानै नेपालि आरो आदिबासि हारिनि सुबुंफोरा गं 23 नखर 14 नं चिरांदुवार ब्लक UPPL कमिटिनि मावख'आव ज' फैनानै जगदान जाफैयो। UPPL को मोजां मोननानै दिनै गोबां सुबुंफोरा दिनैहाय जयनिं जाफैलायबाय मा बुंगोन? गिबियाव बड'लेण्ड टाइम्स बड'लेण्ड ओमफ्राय बड'लेण्ड निउस ना नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय। दिनैहाय जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफिसाव गोबां जोंनि प्राइमारि आरो UPPL ब्लक कमिटिनि पेरेन्ट बडिनि ज' जानानै आरो जोंनि ब्लक कमिटि अफिसावहायनो दिनैहाय जोंनि UPPL पार्टिखौ मोजां मोननानै टेस नखरा जोंनाव जइन जाफैदों महिला कमिटिनि बानजायनायावहाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंनि जानाखि दिनैहाय बेवहाय जइन जानो फैनाय साफ्रोमबो नेपालि सम्प्रदाय आरो आदिबासि सम्प्रदायनिफ्राय फैदों आरो बिदिनो जोंनि समाव जोंनावहाय फैबावगोन होननानै खोथा होनाया बहुत दंबावो फैबाय थागोन। BPF निफ्राय फैदों बिथांमोना आरो BPF नि हार्डकोर कर्मीमोन। बिथांमोना जयनिं जाफैखांनायनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव माबायदि जेंनाफोर फोरमायदों नामा माबाफोर जेंना बिथांमोना जेंनाथ' जोंनि गेजेराव बिथांमोना जेंनाखौ फोरमायनाय जायाखै आरो बेनोल' जोंनि UPPL नि मावनायखौ बिथांमोना गावबा गावनि न'आव थानानै बिथांमोना रायलायबाय थादों जानोबो हागौ। बिथांमोन UPPL नि मावनायखौ मोजां मोननानैनो बिथांमोना जोंनाव फैदों आरो बेयाव जेबो कन्डिसन बिथां गैया। बेसेबां आखाबादि जे जयन्त बसुमतारी देरहागोनखौथ' जोङो 100% होननानै बुंनो हायो। मानो होनोब्ला दिनैनि तारिखाव जोङो बुंनो हायो सानफ्रामबो 50 जन 60 जन 100 जन बिदि जयनिं जागासिनो दङ आरो जोंनो बहुत जयनिं जानो होनाय खोथा होनाया आरो दंबावो जों खालामलांबाय थागोन। जोंनि आखायाव जों टाइमसो होनो हागौ जयनिं खालामनांगौनि थाखाय। 14 नं चिरांदुवाराव नोंथांमोना बेसेबांसो जयनिं खालामनो हागोन? 14 नं चिरांदुवारनि जोंनिया दिनैनि तारिखाव जोंनावहाय दिनैसिमाव 5000 जनसिम जयनिं जाबाय आरो जोङो आसा खालामो जों इलेक्शन जानायनि सिगां 10,000 सिमा जोंनाव जयनिं जागोन। जोहार किबा मोर আগতো কিবা নাহিলত আছিল নাঙলত এতিয়া মই UPPLত আহিছে এতিয়া ভাল লাগিছে ওই কাৰণে আজি ইয়াতে জয়েন দিছে মায়া। কিমান বছৰ নাঙলত সাপোৰ্ট কৰিছে? বহুত দিন হল কিবা কিছু মই পাওয়া নাই তাৰ পাছত এতিয়া মই ভাবিছে UPPLত যাম জয়েন কৰিম ওই কাৰণে মই আজি ভাল লাগিছে ওই কাৰণে মই আহিছো আৰু মই জয়েন দিছো। কি গাঁৱৰ হয়? আমার দেশরি 2 নং দেশরি। UPPLত জয়েনিং হয় আপনি UPPLত কাম কৰিব ইচ্ছা আছে না? ইচ্ছা আছে ওই কাৰণে তো মই ইয়াতে আহিছে ওইটাই মোৰ